खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ हगारनो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। दानिया सोलोंथाइनि जाफुंसारनाय बयनिबो थाखाय आखायाव। नोंथांनि सोलोंथाइनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन। मोनसे थाखो फारिखौ $4,999 राङावनो आबुं मोननो हागोन। डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाय आदबनि रावनि सायाव जेबो जेंना गैलिया। इन्टारनेट गैला। अब्लाबो डिजिटेल बिजनेस सोलोंनायाव सोलिबाय थागोन। गुनगोनां सोलोंथाय लानायनि गोरलै खालामबाय गियानस्राव। जोबोद खम बेसेनावनो गुनगोनां सोलोंथाय मोननो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय आरो बयनोबो थाखाय जगाजग खालाम। मबाइल नम्बरआ जाहैबाय 7840850860। इउपिपिएल मिरु लाइमोन गांखं हान्जानि आफादगिरि मानगोनां समनाथ नार्जारिया फैबाय थानाय चेयारमेन्स फोरबोनि बाय'निसिमबो गाहाम हामलायथि बावहरदों। एनएफनि सायाव एमएलए जयन्त बसुमतारिया माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। जिसु ख्रीष्टनि जोनोम साननि मुङै इम'रिपुर चिपसुड इन श्रीमठखौ फालिनो लाहार फाहार खालाम। बाक्सा उसिगुरि आलाय लाभ इउ बाजार सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद सालबारि जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो काजिरा बिजिनि गुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा मेलखौ दिसेम्बर दाननि 24, 25, 26 अक्ट'खालि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो आखायाव लादों। आसाम आयेन आफादनि गोजां बोथोरनि रां बावजा जथाय 24/12/2021 इं खालारनि। जावलिया देवानि फोथार बोरिमाखायाव फैगौ दिसेम्बर दाननि 27, 28 आरो 29 खालाराव जानो गोनां 16थि बोसोर जथुम्मा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफाद सनाथि फोरबो फालिथाय बोरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो 5थि बोसोर जथुम्मा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ बर' हारिमु आफादनि जानो गोनां जथुम्माखौ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो दं। ल'कसभानि बिबुंथिगिरि ओम बिरलानि सिगाङाव एमएलए गबिन्द बसुमतारिया माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। दिसेम्बर दाननि 28, 29 आरो 30 खालाराव गवालपारानि दुधनैयाव जानो गोनां अल आसाम इन्टार-डिस्ट्रिक्ट जुनियर हानजा काबाड्डि गेलेनाय बाक्सा डिस्ट्रिक्ट चेम्पियन एस'सिएशननिफ्राय बाहागो लाहैनो गेलेगिरि बिथांमोननो फोरोंथाय होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। चिरां जिल्ला बिजिनि सिङाव थानाय बर' बाजार सोलोंसालिमा थामहिनबा बि सि एस इउ 2021-22 नि बिसायख'थि आरो पस्ट सायख'नाय जोबनानै थाङो आरो मोजाङै मोजां जानानै थाङो। बर'नि मुंदांखा फावखुंगुर सिमां सैनारिनि गेजेरजों दिहुनजानाय फागोला जावलिया मिउजिक भिडिअ'खौ एएस प्रडाक्शन्सआव नोंथांमोना जानुवारि गिबि खालाराव नुनो मोनसिगोन। रायमना माहारियारि पार्कखौ जौगाहोनांगौखौ नोजोर लाखिनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारिया गोदानै मिथिंगाफुरि इक'-टुरिज्म गावखुंथाय आफाद बेखेवदों। एमएलए जावलियन दैमारिया आसाम आयेन आफादाव गिबि खेब बिबुंथि लाखियो। बिथाङा मुंख्लं नखरफोरनो राङारि अनसुंथाइनि थाखाय एमएलए चरण बरुवा आयेन आफादाव माखासे बाथ्रा दैखांनानै होयो। मुसलपुर जिल्ला मावख'नि खनापार्सन हलआव सादा बिरि आरो सिगारेट होबथानायनि सायाव जर'खा मेल खुंफुंनाय जायो।